लोगोफोर बुकडाउन खालामबायनि र' गोजौआव एकदम दा मोनाबायना फुं मोनासो बुकडाउन खालामबासो देहाफ्रा राफोद जायो माने बिल्डिं गोजौआवसो थान्दा थान्दानो आदैमोना बोरै गावसिजोंबो नायलांदो बेखौनो बानायग्रोसैलां एबारना लाभ मडेल बानायसैलाय एबार ओरै बोरायबायना एसे मेंनाय जाबाय आदैमोना आंनि बडि बानायनायखौथ' नुखाबाय जानो हागौ आदैमोनाबो आंनि बादि लुगैदोंबा आं जेरै बानायदों बेफोरबायदि खालामबानो जाबाय होमबाना नोंसोरनाबो आंनि बादि जानो हागौ आरोना दाउफोराबो एकदम लोगोसे बहा मेदा खुरबादों जों माबा बानायनायाव एकदम बरियानो आदैमोना नायलांबाय थादो ओरैनिफ्राय आं जेरै बानायदों बेफोरबायदि नोंसोरबो बानायबानो जाबाय आदैमोन नै बेसेबां देरखो बडिया बारा जायाखै सप्तासेल' जागोन ट्राइ खालामनाया आदैमोना अननानै आंनि साबस्क्राइबखौ ओरै गाना हो जाहाथे आं एसे गोजौ दावगालांनो हानायनि लाइकफोरखौ एसे गावसिना होबानो जाबाय आदैमोना एसे आङो माने एसे बडि माबा हानायनि आरोना आदैमोना अननानै